खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ होबाय। रबिबारखालि सिसिटुवानि मोनसे गोनांथार मेल खुंदों। गवालपारानि हासिला बिलाव एभेक्सन। गार' हाजोनि निजोरायाव दुगैनो थांनानै सासे पुलिस कनस्टेबलनि जिउ खहा। अमा बेदरखौ लानानै गोदान एसअपि फोसावदों। बामुनि मैदामाव ट्राकजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीआव आइजोआ सासे ट्राफिक पुलिसखौ गाग्लोबदों। 6 बोसोरनिफ्रायनो खारखुमानानै थानाय दायनिगिरिखौ तिनिसुकिया पुलिसआ खाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2025 मायथाइनि मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै आसेबा दिनै फुंनि 11 रिंगायाव फोसावदों मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डनि रिपर्ट बायदिब्ला देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजादाव गासै 54,134 सा फरायसाफोरा जिरायदोंमोन एबा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 13,585 सा फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। जौखोन्दो हाराव देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजाद उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि बिबाङा 25.09 जौखोन्दो। कम्पार्टमेन्टेल आनजाद उथ्रिसार जानो हानाय गासै 13,585 सा फरायसाफोरनि गेजेराव सेथि थाखोआव सा 422, नैथि थाखोआव सा 8,975 आरो थामथि थाखोआव सा 4,188 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बबेखानि साथाम फरायसाफोरा देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजादाव स्टार मार्क मोननो हादों होननानैबो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डनि सुलुङाव फोरमायदों। रबिबारखालि गुवाहाटीनि ट्राइबेल गेस्ट हाउसआव आसामनि ट्राइबेल सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंना जेंगोनाफोरखौ लानानै ट्राइबेल क'अर्डिनेशन कमिटि अफ आसाम एबा सिसिटुवानि गोनां मेल खुंदों। ट्राइबेल क'अर्डिनेशन कमिटि अफ आसामनि बाहागोआरि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायाव मैयानि जर'खा मेलखौ खुंनाय जायो। बे मेलाव लाजानाय थांखिफोरा जादों आसामाव थानाय मोन 48 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरनि फुल फ्लेजेड मेप बानायनो आसाम सरकारखौ खावलायगोन। संबिजिरनि 6थि आरो 5थि फारिलाइ बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाफोरनि रैखाथिखौ थि खालामनाय। सिसिटुवा आसाम सरकार आरो गोदानै दाजानाय लेन्ड गभर्नमेन्टस कमिसनजों 3 खनायारि सावरायनो दाबि खालामनाय। बिटिआर, केएएसि, आरएइचएसि, सनितपुर, बिश्वनाथ आरो हजाइ जिल्लायाव फरेस्ट राइट एक्ट 2006 खौ थाबैनो मावफुंनाय। बेनि अनगायैबो लांदां थानाय मासिफोरखौ थिसननाय, पर्बतझारायाव थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनाय, उत्तराखन्डआव रश्मिता हजाइनि सोमोनांथावै जिउ गोमानाय, देबराम रांहांनि जिउ गोमानाय आरो आथिखालनि गुबुन गुबुन जेंना जेंगोनाफोरनि सायाव सिसिटुवानि मेलाव सावरायनाय जायो। गवालपारा जिल्लानि हासिला बिलाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै लानाय गासै 667 न'फोरखौ थांखिनानै आरो 1,555 बिगा हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनायनि थांखिजों दिनैनिफ्राय जागायदों एभेक्सन ड्राइभ। जिल्ला खुंथाया साननै सिगाङावनो एभेक्सन खालामनायनि बागै नटिस दैथायहरनाय जादोंमोन। बेनि उनाव गवालपारा जिल्ला खुंथाया दिनै फुंनि 5 रिंगानिफ्रायनो रोजा रोजा पुलिस आरो रैखाथि जवानफोरखौ लानानै गं 20 एक्सकेभेटर आरो बुलडजारजों एभेक्सन खालामनो जागायो। बे जाथायाव एभेक्सन खालामनाय नखरनि सुबुंफोरा गाबगु खुगु थासारियाव। मख'नो गोनांदि पुलिस बिफाना माइकिं खालामनानै थागिरिफोरखौ न'-बां धोन सम्पथिफोरखौ नागारनानै ओंखारलांनो बिथोन होनानै सोरखारि हायाव आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरनि न'-बांखौ फारसेनिफ्राय सिमफायलांदों। नसुं रायजो मेघालयनि गार' हाजोनि निजोरायाव दुगैनो थांनानै आसाम पुलिसनि सासे कनस्टेबलआ जिउ गोमादों। जिउ गोमानाय आसाम पुलिस कनस्टेबलखौ इन्द्रजित हाजं होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेघालयनि गार'बाथा हागुदुबानि निजोरायाव लोगोफोरजों दुगैनो थांदोंमोन मानकासार जिल्लानि कालापानि पुलिस आउटपस्टनि कनस्टेबल इन्द्रजित हाजंआ। निजोरानि दैयाव दुगैबाय थानाय समावनो हाजो सानिफ्राय थरसे गेदेर अन्थाइया इन्द्रजितनि सायाव गोग्लैसिनो।
बे जाथायाव इन्द्रजितनि फारसे आखायाबो बायदों। गोब्राब जोखोम जानाय इन्द्रजित हाजंखौ लोगोफोरा गोख्रैयैनो मेघालयनि गार'बाथा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो देहानिफ्राय गोबां थै गलांनायाव जिउ नागारो। उननि समाव पस्ट मर्टेम आनजाद खालामनो थाखाय इन्द्रजितनि सह'खौ मेघालयनि तुरायाव लांनाय जायो। मख'नो गोनांदि पुलिस कनस्टेबल इन्द्रजित हाजंनि न'आ मानकासारनि कालापानी पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय जेवाली गामियाव। रिपर्ट बायदिब्ला इन्द्रजित हाजंआ दिनै फुङावसो सुटि लानानै न'आव फैदोंमोन। अमा बेदर जानाय आरो अमा बेदर फाननायखौ लानानै गोदान एसअपि फैदों। आसाम सोरखारा अमा बेदरखौ लानानै गोदान एसअपि फोसावदों। रायजोआव स्वाइन फेभारनि गोख्रों बांसिननायखौ नोजोर होनानै सोरखारा गोदान एसअपि फोसावनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव अमानि बेमार जानाया बांसिननायनि खौरां मोन्दों। रायजो सोरखारा फोसावनाय बे गोदान एसअपिआव मा बिथोन दं बेखौ बयबो मिथिना लानाया गाहाम। गोदानै फोसावजानाय एसअपि बायदियै दानिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय अमाफोरनि थाखाय बायनायनि बिल आरो जीएसटी बिल थानांगोन। फालांगिरिनि आखायाव अमानि सावस्रि आनजाद नायनायनि रिपर्ट एबा फोरमानलाइबो थानांगोन। सप्तासेनि सिगांल' टेस्ट खालामनायब्लासो बे फोरमानलाइया गनायजागोन। टेस्ट खालामनायाव स्वाइन फेभार मोनोब्ला अमाफोरखौ सिथारनाय जागोन। इन्टारस्टेट गेटफोराव अमा लाबोनाय गारिफोराव बैफोर डकुमेन्ट्सफोरखौ नायगोन। मख'नो गोनांदि श्रीरामपुर, क'क्राझार, बक्सिरहाट, धुबरी, बिरनिरहाट, कामरुप मेट्र', आमगुरि, शिबसागराव अमाखौ आनजाद नायनाय जागोन होननानै एसअपिआव फोसावदों। गुवाहाटीनि बामुनि मैदामाव रबिबारखालि गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव सासे सिनायमोनि सुबुङा हरखाबै सौग्रावनानै दुखुनांथावै जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला AS01QC6651 नम्बरनि गंसे ट्राकआ बिजे यार्डनि सिङाव उनफारसे फावसायनानै थांनाय समाव सासे सुबुङा हरखाबै उननि साखाजों हुख्रेमजादों। बबेखानि खर'साजों गारिनि उननि साखाया खारलोंनायाव हुख्रेमजानाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि लोगो लोगो ट्राकनि ड्राइभारा खाबु लानानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेनि उनाव जायगानि थागिरिफोरा खौरां हरनायाव रेलवे पुलिस मावसुमाफोरा जाथायसालियाव नुजाथिफैयो। दासान्दि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमायाव मोनानि समाव गंसे स्कुटिजों जाब्रबथाय जानायनि उनाव सासे आइजोआ डिउटि होबाय थानाय सासे ट्राफिक पुलिसखौ हरखाबै गाग्लोबदों। बे जाथाया सिलपुख्रिनि भारतीय स्टेट बेंक ब्रान्चनि लांगोनायाव जादोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला दावराव दावसिया इन्टारसेक्सननि साखाथियाव जेब्ला गंसे स्कुटिया गारिजों सौग्रावलायो अब्लानो जादों आरो जाब्रबथायनि उनाव सासे आइजोआ हरखाबै गारिनिफ्राय ओंखारनानै खाबु लाना जायगायावनो थानाय सासे ट्राफिक पुलिसखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे गाग्लोबो। बबेखानि जाथायनि दसे समनि उनावनो चान्दमारी पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै आइजो आरो गारि सालायग्रा बिनि फिसायखौ पुलिस कास्टडियाव लानानै थाङो। तिनसुकिया पुलिसआ 6 बोसोरसोनिफ्रायनो खारखोमानानै थानाय थगायनानै जाग्रा आयेन बेरेखा रां जाख्ल'नाय आरो रां दाबिनाय रेकेटजों सोमोन्दो गोनां सासे दायनिगिरिखौ खानो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै माखासे दानफोरनिफ्राय नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि आनन्द रसिवासियाखौ खादों। बेखौ खानो हानाय जाथायाव जायगानि थागिरिफोरा गोजोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।